खुलुमबाय फुंबिलिनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। दिनै 24 जुलाइ 2020 शुक्रबार। फैदो दिननि माखासे हेडलाइन निउज, इम्पर्टेन्ट निउज आरो ब्रेकिं निउजफोरखौ फारियै मिथिना लानि। गिबि खौराङा जाबाय चिरां जिल्लानि मानास हाग्रामायाव मैयाहाय सासे फलानखौ एबा सिखारिखौ हमनानै मोन्दों। बे फलाननि मुङानो जाहैबाय बिलिफां बसुमतारी। मिथिनाय बायदिब्ला एसएसबिफोरा बे फलानखौ हमदों होननानै फोसावनाय जादों। लोगोसे अदालगुरि माजबादाव दाखालि 22 जुलाइ खालारखालि गान्जा फालांगिरि खालामग्रा इलिया दैमारिखौ माजबाद पुलिसा एरेस्ट खालामदों। बेबायदिनो आरोबाव गोबां बर'फोर गान्जा फालांगिरि खालामग्रा दंबावो होननानै मिथिनाय जादों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय बिकास दुबेनि बिसिया बिकास दुबेखौ गुन्डा एबा मानसि बुथारग्रा होननानै मिथियामोन होननानै बुंदों। नैबे नुबाय थानायानो जाहैबाय बिकास दुबेनि असे बिसि। बिथाङा गावनि फिसायखौ गावथारनायखौ जेबो दुखु मोनाखै होननानैबो फोरमायबावदों। लोगोसे जोंनि बे आसामाव इकुवेट एनसेफेलाइटिस जानानै दासिम गासै 48 जन सुबुंफोरा थैनांगौ जाबाय। इकुवेट एनसेफेलाइटिस माने जापानिस एनसेफेलाइटिस बायदिनो एखे बेमारा, नाथाय थाम्फैया आलादा। एनएचएमआ एबा नेशनेल हेल्थ मिशनआ बुंनाय बायदिब्ला बे बोसोराव दासिम गासै 336 जन सुबुंफोरनाव इकुवेट एनसेफेलाइटिस बेमारखौ मोननाय जाबाय होननानै फोसावनाय जादों। बे बेमारखौ अटल अम्बिकाबेन कार्ड दंबाथाय फ्रियावनो नायजानो हागोन। गुबुन खौराङा जाबाय राम मन्दिरनि सेरेमनियाव बिथां नरेन्द्र मदि, जायबा जोंनि भारत हादरनि प्राइम मिनिस्टार, बिथाङा आगष्टनि 5 खालाराव नुजाथिफैगोन होननानै फोसावनाय जादों। बे राम मन्दिरखौ उत्तर प्रदेशनि फाजियाबाद जिल्लायाव लुगासिनो दङ। दानिया फैदो दिननि माखासे हेडलाइन निउजफोरखौ फारियै मिथिना लानि। गिबि हेडलाइन निउजआ जाबाय दिल्लीयाव बाइक सिखाव, गारि सिखावजों लोगोसे गोबां किडनेपार्सफोरबो ओंखारगासिनो दं होननानै फोसावनाय जादों। दिल्लीयाव दाखालि सैमा किडनेप खालामखांनानै रां दाबि खालामखांनायनि उनाव आरोबाव मैयाहाय दिल्लीयाव सासे 4 बोसोर बैसोनि गथ'साखौ किडनेप खालामनो नाजादोंमोन। बे समावनो पुलिसफोरा CCTVआव नुनानै गथ'खौ बासायनो हादों होननानै फोसावनाय जादों। दानिया फैदो गुबुन हेडलाइन निउजआव। गुबुन हेडलाइन निउजआ जाबाय मध्य प्रदेशनि चिफ मिनिस्टार बिथां शिवराज सिंह चौहानआ दा सार्भिसेस अफ एक्साइज साब इन्सपेक्टर बिथां पंकज जैनखौ साख्रिनिफ्राय बोखारनाय जादों। मिथिनाय बायदिब्ला पंकज जैनआ सासे हिन्जावखौ जिनाहारि खालामदोंमोन होननानै फोसावनाय जादों। दा बेनिखायनो मध्य प्रदेशनि चिफ मिनिस्टार बिथां शिवराज सिंह चौहानआ बे अफिसार पंकज जैनखौ सासपेन्ड खालामनाय जाबाय। जोबोर मोजां खौरां, बेबायदिनो सासपेन्ड खालामजानांगौ बेबायदि दुथांफोरा। गुबुन हेडलाइन निउजआ जाबाय त्रिपुरायाव मैयाहाय सासे 23 बोसोर बैसोनि कर'ना भाइरास गोनां आइजोआ हस्पिटालाव गथ' जोनोम होदों। मिथिनाय बायदिब्ला बे गथ'आबो कर'ना पजिटिभ जानो हागौ होननानै फोसावनाय जादों। दासिमबो टेस्टनि रिजाल्टखौ मोनथ'नाय जायाखै। बे गथ'खौ टेस्ट खालामबाय। जेब्ला रिजाल्टआ ओंखारो नोंथांमोना आंनि बे प्रान्जल नार्जारि इउटुब चेनेलाव फोरमायगोन। लोगोफोर, दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिमोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ लाइक खालाम, लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। बेबायदिनो सानफ्रामबो नोंथांमोननो भिडिअ लाबोबाय थायो। दा बेलासियाव मोनसे रादाब फैगासिनो दं, बेलासिनि रादाब। बाय बाय।